गुबैनिलाय हावासियाखै आंखौलाय नोङो दाबासि औवा गुबैनिलाय हावासि गोदान देमसि बैसागु मेथाइनि भिडिअआ नोंथांमोननि गेजेराव फैगासिनो दं। जागा बर' हौवा आंलाय नाफाम जाग्रा बर' हौवा बोला नाफाम जाग्रा बोला दारिखौ मानो लादों आदा लुङिखौ मानो गानदों। LS प्रडाक्शननि इउटुब चेनेलाव थाबैनो नुनो मोनगोन औवा गुबैनिलाय हावासि मेथाइनि गोदान मिउजिक भिडिअ। देरहासार नार्जारि आरो लखिश्री सरगयारि रोजाबनाय गोदान देमसि बैसागु मेथाइनि मिउजिक भिडिअआव लखिश्री सरगयारि आरो सन्जीब दैमारिया गाहायै एक्टिं खालामदों। औवा गुबैनिलाय हावासि गोदान देमसि बैसागु मेथाइनि भिडिअखौ 25 मार्चनि सिगांनो नोंथांमोना LS प्रडाक्शन इउटुब चेनेलाव नुनो मोनगोन। नायगिरि अनसायगिरि नोंथांमोना LS प्रडाक्शनजों दिहुनजानो गोनां औवा गुबैनिलाय हावासि गोदान देमसि बैसागु मेथाइनि भिडिअखौ बयखौबो अनसायनाय हास्थायदों प्रडाक्शननिफ्राय। बर' हौवा बोला नाफाम जाग्रा बोला दारिखौ मानो लादों आदा लुङिखौ मानो गानदों। मा बुङो नोंथाङा दिनै मोनसे बैसागु एलबाम शुटिं खालामबाय थादों बेनि सायाव गासैनिसिमबो एडभान्स बैसागोनि आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। दिनै मिउजिक भिडिअ थारमाने देमसि सं बेखौ शुटिं लागासिनो दङ। लोगोसे दाखालिसो मोनसे लादोंमोन बेखौ मैया रिलिज होनाय थांबाय आरो नैबे बोसोराव मोननै देमसि संखौ बानायनाय जासिगोन आरो। दाखालिनि सोर लादोंमोन? दाखालिनियाव मेन्डेला सार लोगोसे आं दङमोन आरो नै दिनै जिखौ बानायनो लादों बा बानायगासिनो बेहाय सन्जीब दैमारि बेजों लोगोसे आंनो थाफागोन। जायगाया दा जों लागासिनो दङ बगाजुलियाव मा गामि बेखौ 5 नाम्बार सनालिपारायाव। सन्जीब दैमारि लोगोसे आंनो आंनि मुङा लखिश्री सरगयारि। रोजाबनाया देरहासार नार्जारि लोगोसे दा मा होनो आंनो जाहैबाय लखिश्री सरगयारि। सुजुगिरियाबो आंनो। मिउजिकआ लैथोमा बसुमतारि। मा खावलायो दा फैबाय थानाय नोंथाङा जा शुटिं लाबाय थादों बेखौ? आं बेखौनो खावलायनो सानोदि आंखौ अननानै गासिबो जुदि नायगिरि नोंथांमोनहा बा आंनि जिखिनि साबसक्राइबार बिथांमोन दङ बिथांमोनहा नायनानै आंनि बे मिउजिक भिडिअखौ अनसायगोन। लोगोसे जाय साबसक्राइब खालामालासिनो दङ LS प्रडाक्शनखौ बिथांमोनखौ साबसक्राइब खालामगोन होननानै आंहा मिजिंथिनाय थाबाय आरो। माला हगारगोन? नैबेखौ आङो एप्रिलनि 1 तारिखै एगारगोन। दिनै जिखौ शुट लागासिनो दङ बेखौ। दिनै नोंथांमोना बैसागु मोनसे फैबाय थानाय बैसागुनि एलबाम मोनसे शुटिं सोलिगासिनो मा बुङो बिनि? गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननि रादाबनिसिम अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय थाबाय आरो लोगोसे बिटिआरनि गासैबो सावथुन नायगिरि बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय थाबाय। दा नै जोङो दा बैसागु सफैबाय नालाय दा गोसोफोराबो गुरलुब रंजानायजों लोगोसे जों बेजोंनो दा नैबे मोनसे मिउजिक भिडिअ लादों बैसागु देमसि मिउजिक भिडिअ। दा बे देमसि मिउजिक भिडिअ जोंहा देरहासार नार्जारि बिथाङा रोजाबदों आरो लोगोसे सासे खनगिरि दंबावो आरो बिथांजोनि मुङानो जाहैबाय लखिश्री सरगयारि। दा बे मेथाइखौ नोंथांमोना थाबैनो नुनो मोनगोन नैबे LS प्रडाक्शनाव। बेनि मेन फावखुंगुर सोर? मेन फावखुंगुर होनोबाथ' आंनो थाहैबाय मुङा सन्जीब दैमारि ओमफ्राय फावखुंग्रि हिसाबै रोजाबगिरि आब' लखिश्री सरगयारिनो दं दा आरो लोगोसे आंजों थाफाजाब दंबावो बिथां नै जगत बर' आरो लोगोसे
बयजोंबो मिथिजानाय मुंदांखा DOP एबा सेबखांगिरि बिथां अनसु ब्रह्म दङ दाथ' जों जागायदोंसो जिखिनि जागायबोबाय जिखिनि आवगायदों एसे मोजाङैनो जाबोबाय आरो दा जोबजासिम मोजाङैनो जोबगोनखौ आसा थाबाय आरो गासै बड'लेण्डनि नायगिरि बिथांमोनखौ जोंनि नैबे मिउजिक भिडिअखौ अनसायगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय। दाथ' ओरैबायदि आसा खालामदों मा बुंनो दा सोरनिया हिट थांगोन सोरनिया मा थांगोन बेखौ बुंथ'नो हाला जेनेबा आंनि बायदियैबाथ' शुटिंआ जेरैबायदि मोजां जादों जेनेबा जोंहा केमेरा पार्सन केमेरा सेबखांगिरियाबो बिथाङा जोबोर मोजां खेबदों आरो डाइरेक्सना जेनेबा आं खालामबाय आरो बिथाङाबो सहाय सहयोग खालामदों बिथां अनसु ब्रह्मआ दा बेनिखायनो आङो मोजां जागोनखौ सानदों आरो गासिबो रायजो राजाफ्रा नायनानै मोजां मोनगोन होननानै आं मिजिंथियो। हौवा गुबैनिलाय हावा सियाखै आंखौलाय नोङो दाबासि बांगाल नङा आंलाय मोसौ जाग्रा बर' हौवा आंलाय नाफाम जाग्रा